गिबियावनो बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावग्रोबाय। दा जोंहा फैगौ 20, 21, 22 आरो 23 जानुवारि सरकार दङ प्रमद बर' सार आरो गबिन्द बसुमतारी सारखौबो गुरै खावलायदों जोंनि नैबे सानसे समनि एक्स एनडिबि बारग' एनडिबि नि एसिस्टेन्ट पाब्लिक सेक्रेटारि हिसाबै दिनै गोबां नारा नाथा दिनैहाय हारिनि थाखाय नांबोदोंमोन। दिनै बेखिनि अबस्थायाव दिनै गाज्रि मोनसे जाथाय जाना थांबाय। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बाव बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ। नंगौ बारग' एनडिबिनि थाखाय मोनसे दुखु सान। जोंनिनो सासे बारग' एनडिबि सानसे समनि जोंनि एनडिबिपिनि एसिस्टेन्ट पाब्लिक सेक्रेटारि आर दाउखा बिथांनि गुबै नामानो जाहैबाय दिपक रामसियारि। बिथाङा गोबाव सम पेरालाइसिस जानानै गाज्रि अबस्थायाव दङमोन। नाथाय दिनैनि नैबे 17 तारिख 2025 बे डेटआवहाय 12:30 समावहाय बिथाङा गावनि आंगो न'आवनो दिनै अबथिरायै दिनै मुंख्लं जालांबाय। दा दिनै बेखिनि मेसेजखौ जों मोननाय लगे लगे बारग' एनडिबिपि आरो गासैबो बारग' एनडिबिफ्रा दिनै बिथांनि बेखिनि जोबथा जिउ बावलांनायनि थाखाय जोङो बारग' एनडिबि जानानै जोबोद दुखु मोननाय जादों। आरो लोगोसे जोङो बारग' एनडिबिनि जानानै बिथांनि जिउमाखौ अरायसम इसोरनि खाथियाव जाहाथे मोजां जायगा मोनहैथों बेखिनिखौ जोङो इसोरनाव आरज गाबदों। जोबोद दुखुनांथाव दिनै बिथाङा 4 बोसोरसोनि सिगां मोनसे पेरालाइसिस अबस्थायाव दंब्लाबो दिनै बे न'खराव मोजाङैनो सोलिबाय थादोंमोन। आरो बेजों लोगोसे बिथाङा गावनि अनजालि बिसि आरो लोगोसे 2 फिसा हिन्जाव सासे आरो फिसा हौवा सासे मोजां फरायनाय लिरनायाव दिनै मोजां थासारियाव दङमोन। दिनै आरो बेखिनि अबस्थायावनो आरोबाव दिनै बिथाङा थैनानै थांबावबाय। दिनै आरो फिसाफोरनि माखासे लिरनाय आरो फरायनाय आरो न'खरनि माखासे थांनानै थानायनि थाखाय दिनै आरोबाव साननो गोनां। दिनै बिनि थाखायनो दिनै जोङो बिथांनि जानानै जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिबि सार लिडारफोरखौहाय जोङो रिकुवेस्ट खालामदों जे बिथाङा दिनै अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। बिनि थाखायहाय बिथांनि जिहेथु जोबथा खामानियावहाय जों बयबो लैहोर लैहोर फैलायलायनानै बिथांनि सोलेरखौ जोङो बयबो सनमान होफैनांगौ, अनार होलायनांगौ। बेवहाय फ्लेक्सन बासायालासेनो बेवहाय उमुक तुमुक जों बासायालासेनो बिथांखौ जोङो मोजाङै बिदाय होनो थाखाय आं दिनैहाय नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै आङो खावलायदों। आरो इयुनफ्राव दिनै बेखौनो जों बुंदों जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा बा बारग' एनडिबिफ्रा गोबां बेबादिनो दिनैहाय अबथिरायै जिउ बावलांनांबाय। दिनै बेनि गेजेरावबो जों दिनै जेसेबां थांनानै थानाय एक्स एनडिबि बा बारग' दैदेनगिरि बा लिडार केडार्सफ्राबो दिनैहाय नांगौ बादि जोङो फुरुं खालामना होनो हायाखै। बेफोरनि थाखाय जोङो दिनैहाय जोबोद दुखु थादों। आरोबाव इयुनफ्राव जाहाथे जोंनि साफ्रोमबो सेंग्राफ्रा गावबागाव न'खर संसार दैदेनलांनो थाखाय जों बयबो कनसियास जायो। जानाय लोंनायनिफ्राय जाहाथे बयबो गावखौ बासायो। आं बेखिनिखौ दिनै नैबे दुखु समनि गेजेरजोंब्लाबो बिथां दिपक रामसियारि बा आर दाउखा बिथांनि बे मुंख्लं थैलांनाय नैबे सिथ्लानिफ्रायनो आं दिनै बे मेसेजखौ हरनो लुबैदों। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायबावगोन खेबसेबाव जाहाथे जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिबिफ्रा बा खाथि खालानि दिपक रामसियारि बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांनि सह'खौ मान बावनो थाखाय बयबो जाहाथे मदद होफैयो। आरो लोगोसे जोंहा बर्तमान इउपिपिएल सरकार दङ प्रमद बर' सार आरो गबिन्द बसुमतारी सारखौबो गुरै खावलायदों जोंनि नैबे सानसे समनि एक्स एनडिबि बारग' एनडिबिनि एसिस्टेन्ट पाब्लिक सेक्रेटारि हिसाबै दिनै गोबां नारा नाथा दिनैहाय हारिनि थाखाय नांबोदोंमोन। दिनै बेखिनि अबस्थायाव दिनै गाज्रि मोनसे जाथाय जाना थांबाय। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बाव बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ। गिबियावनो बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावग्रोबाय। दा जोंहा फैगौ 20, 21, 22 आरो 23 जानुवारि बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गा-50थि माने सनाथि मायथाइ फोरबोआ जानो थाखाय गाजा गोमजायै थाग थियारि जागासिनो दङ जोंनि गहपुरनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव। दा बिनिनो जोङो हारिमु आफादनि जानानै जोङो दालाय आफाद हिसाबै जेसेबांनाखि प्रिपेरेसन जानांगौ बे प्रिपेरेसनखौ जोङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो जों खालामगासिनो दङ। दिनैसिम जोङो 80% साक्सेस जाबाय। दा 20%आ नैबे जोंहा आरो सानब्रै सानबा सम दंबावो। बे समनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो आयदाखौनो जोङो क्लियार खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बे जाफुंगोन थारैनो। दायो बिनि गेजेरजोंनो आङो गासै बर'फोरनिसिम आङो फोरमायहरनो सानो जे दा जोंनि बे गा-50थि सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय नोंथांमोननि हेफाजाबखौ जोंनो नांगौ आरो अरायबो नोंथांमोनखौ जों बरायगोन। बेजों लोगोसे
जोंहा 20 अक्ट'निफ्रायनो हरनि समनिफ्राय जोंहा बेवहाय एग्जिबिशना बेवहाय अपेन जागोन दा एग्जिबिशन अपेन जानाय लोगो लोगो जोङो एग्जिबिशनाव जोङो गाब गोनां रंजानाय हाबाफारिखौ जों लादों सानफ्रोमबो हाबाफारिखौ जों लादों बेनिखायनो बुहुमनि खना खनला थानाय जोंनि ब्रह्म धर्म सिबियारिनि अनगायैबो गुबुन धोरोमारि जाय बिथांमोनहा फैनानै बेयाव पारफर्म खालामनो लुगैदों बिथांमोनखौ जोङो अरायबो बरायगोन आरो अरायबो एक्सेप्ट खालामगोन दा बेनिखायनो जोङो धोरोम राव भाषा बासियालासे जों बयखौबो खौसे हारिमुआव हेफाजाब होनो थाखाय गासै बर' फिसाफोरखौनो आं खावलायबाय आरो जोङो गोजान गोजाननिफ्राय नुजाफैनो हानाय गासिबो आइ भक्त बाबामोनखौ जोङो गोसो गोथारै बरायनो जों नाजागोन गोसो गोथारै जाहोनो लोंहोनो जों सेस्था खालामगोन गोसो गोथारै नोंथांमोननि गोसोखौ जोङो फुरथि खालामहोनो जों सेस्था खालामदों दायो बे नाजानाया फैगौ 20 अक्ट'सिम जेब्लाबो थाबाय थागोन आरो बेखौ जों जाफुंगोन होननानै पुर्णप्रभ ब्रह्म आफा इसोरनि खाथियाव जों आर'ज गाबनानै दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावनाय जाबाय ओरैनो जोंनियाव 21-22 बे मोननैयाव जोंहा मोनायाव हारिमु बिलिफां थानाय नङा थागोन नाथाय बै जिथुनाखि डेलिगेट्स आरो जिथुनाखि सावराय मेलफोर बिनि गेजेर गेजेर थागोन हारिमुआ नाथाय गोगोम हारिमु हिसाबै जोंहा 23 अक्ट' जोबखालि बेवहाय जोंहा बर'नि सासे लेजेन्डारि आर्टिस्ट टप मस्ट आदा बिग्राय ब्रह्मखौ जोङो हांख्रायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा आदा मेन्डेला ब्रह्म आरो जोंहा बेखेवनो फैगोन जोंहा हानि बालि होनो आदाखौ गुबै मुङा सरि आङो माने एसे बावनानै दङ उनाव मिथिगोन नोंथांमोना बिथाङा बेखेवनो फैगोन बिथाङा बिबि कलेज किसान कलेजनि सासे लेक्सारार बिथाङाबो जोंनो बेखेवनो नुजाफैगोन आरो लोगोसे जों दा नैबे साननैसो जिथु सम दं बे समनि गेजेराव जोङो सानैसो जाखांफुनाय जुनियर आर्टिस्टफोरखौ जोङो लाबोनो थाखाय सेस्था खालामबाय थादों बोरै समजों लोगोसे गोरोबलांगोन होननानै जों आसा खालामदों आरो बेखिनियानो जोङो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो मावथि सांग्रां दा जोंनि दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथाराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ खुंनो थाखाय जों लाहार फाहार जागासिनो दङ दा बेवहाय एग्जिबिशन मोनसे दङ बे एग्जिबिशन सिङावहाय ब्रह्म न'खर बा अधिष्ठाता न'खर जोङो दिन्थिफुंनो थाखाय गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै जोङो आग बारायदों दा बेवहाय न'फ्रा जाजोब्बायानो माखासे एसे साजायनो थाखाय दंबावो दा जों बेखौनो बयनिसिमबो जोङो फोरमायहरनो थाखाय जोङो दिनै आग बारायदों दा बेवहाय जोङो सिबिसालि न' दङ उन्दुग्रा न' गलि दं बाख्रि दं आरो सोरगिदिं बिफां लाइफां एसे गायनानै दोनदों जों बेखिनिखौनो सासे अधिष्ठातानि न'खर बा ब्रह्म न'खर हिसाबै जोङो दिन्थिफुंनो थाखाय गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै जोङो आग बारायदों दा बेनिखायनो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि सनाथि मायथाइ फालिनायजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 25थि बा रुफाथि मायथाइ बेयाव सरजाबनानै खुंनाय जागोन दा बावहाय जोङो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै जों बेखौनो खावलायनो सानदों जेसेबां बुहुमनां जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि दङ गासैबो जाहाथे जिल्ला आन्चलिक प्राइमारि मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय जाहाथे बे सनाथि मायथाइयाव लैहोर बाहागो लाफैयो जाहाथे बे गेवलां मेल बे हाबाफारियाव जाहाथे बयबो जाहाथे फैनानै बाहागो लानानै मोनसे समायना रमायना रंगिना संगिना जाहाथे जाफुंसार होयो जोंनि ब्रह्म धोरोम आफादा थांनानै थायो जोंनि गुरुदेब कालिचरन आफानि जे बिहोमा मावनानै गालांनाय बेफोरनि सायाव जों मोजाङै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बिनि बोसोनथिफोरखौ मानिलायनायनि गेजेरजों जों बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' हारि जाथि हिसाबै मोनफ्रोमबो हाबाफारियाव आग बारायलांनो हायो जोंनि बर' जाथि हिसाबै खौसेथि अनलायनाय जाहाथे जोङो मोनफुंनो हायो गुरुनि आशीर्बादजों जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' हारि हिसाबै जोङो दालांनो हायो जों बेखौनो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै जों गुरैयै दखरफ्रोमबो दखरा आफादनि बा मोनफ्रोमबो प्राइमारि आफादनि जाहाथे आइ बाबामोना बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बे सनाथि मायथाइखौ जाफुंसार होफैयो बेखौनो जों गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै खावलायबाय खुलुमबाय।